हाजों तागते बुकुक जों दिन फाइकें के खबर काहामा परिनानि गोपाल तरसिनाय मोबाइल खलो कांखे नर बुनुक नाय केबनि नक सकसक जागो केबनि बुसा बथार जागो केबनि रां खक जागो केबनि बुसा जग्रम फिरे जागो केबनि रां खक जागो केबनि मोबाइल खक जागो नरक ब न्यूज काइसाफनो तंथत काहाम अमलसिन बागे काहाम खाहनने काइसाफन नो गेना ताबुक दिली नरक मोबाइल खलो कांखे न से खबर थों जे कुनु जागा फानथों कगलाय बुथार जागो आबा हाय दिन मां नरक खनासिनाय जोंबो आबा हाय खबर मामनो मा परिउ आं परियासिनि सिगां ब नुगै फेमा ब बुइ परिमा जागा ब अबतैनि खनाव अब थास थागिया दिने बोसा बारिउ बोसाराम फिरे जागमनि मोबाइल खगजमनि रां खगजमनि बुथार जागमनि कगलायमन तानलायमनि सोकलक जागमनि अब हायमा तिनि ब बाहायनो खरकसन बोसा बुमाबु भासं सामो थांखिनि बोसा नगो गथै मान फैक्या साबो बुथार गलां थांखा आबु केफन साइमिया ता पर्यन्त बुइ बायदा बुलाय बुथार जाका नकनि बरक बायदा बुथार जाका बिन दलक दा बुथार गलां थांखा ब सें दा थैक्या आतमसा बनो नुफैक्या गथै इनके सक नि बिसिंगो सालायमन बिसिंगो बुता बाय वालाय हनै बिन दारा वालाय हनै नाय इसिसा कक सिलसा जागमनि बागैने बुतानो रमत्रं थांखा पुलिस आबो ताबुक सुक जरा खबर मान्याखो अपडेट सपायखांखे नरक नरनाय आबो बुसुक जरा ते कुबुय बुता दा बुथारका ना बुइदा बुथार जाखाता ना एरें दा रमै तलां जाखा आबाय के पुलिस रक बनो रमै तलां थांखा ताबुक सुक जरा कुनु खबर मान्याखो अंके ताबुक बुफाइं द थैक्या बुता बुथार हनै कक सिलसा जाका नगो कथि मान फैमन परेव ताबो जे थै थांनाय न तेरे दिन खायनो बागै श्राद्ध दाहन आबा खलायनो बागै बरक बिलाइखन काका कखंनाय जा थैने जे थै थांका हायपन बुखाव तंथकना किसा शान्तिरना बागै जेते समाज सलिक तंमन आबा खलायनो बागै बरकनि एकदम ताबु रान सजाक आन बागै नं थानि किसा बरक कयख्या नरक जदि सुबाना मुसुं कांके आन बिसिंति खलाय बरक चुबाय मानो आनो रहर कांके आने आजगाव चिनि कक थुमनाय दङ बरक नां रहर कांका बरक डाइरेक्ट थाङै रिसिनाय अबाय खलायनो बरक नरक सुबाय मानो खनाय नायग्रादि बरक तामसा यंनिन बु मुखे तामखा आनि मुखे सुबुदे बरमा नं पाराखाय गोविंद चौधरी पारा मिया जेता जों गथना खाना माने अब निनि खरजा चेराय थियो नै अब तामंगे थिगा अब थैमा अंखाय आं तो आसुक सासुमैया नगो करैबा जे आं कुबनि जागा से आं तंगयो गाय खबर खनाय आं फुङाय फेजा हरो फैमालिया गाय तामखाय थिगा तामखाय कखा जों ब गथै सिमिन फैक्या गाबनि बागै जों आसुक सासुमैया ब बुलाय दे बुताबाय किसा बुलाय मानि खबर नांखला खना फैक्या तो आंनि जे मकल बाय थानो गयाबा आं आसुक सासुमैया गाय ताबो बरमजाक थांखा बुताखाय बखै थै थांखा गाय ताबुक जों तो हठात करिया ताबुक कुनु काम काज रां पैसा बकरै ताम खैसरा दखाय खना फुङाय कैसे सरा दबिनि गयाबा नां लोक रं थानि किसा साइजो दामान नै साजा उता थैने ताखुनि बु मुखे तामखा बिरेश कुमार देबरमा बिन बयस रखे बसंखा 26 বছর ओंखाना ब कारा काजखा कायजा गयाखौ गाय निनि चेराय रक और खरक बसक दं आनि चेराय रंखा बुरै जतने अख्रादो बुरै मासा चलामाक थां तैकनै चला दंखोटा आसंनो गाय ताबु नर लुकरंग न ताम ककसानो मसं केबा लुकरंखाय आं इको गरै जाबा ताबो हठात करिया इमार्जेन्सि काम हं दं हांखायानि आं किसा मिसा साइजो मानजाखायबा हामजाव खाना तिनि बिसिंग आसं तांनाय जाव आने अनुरोध नं पारान बु मुखे तामखायो गोविंद चौधरी पारा हामबायो ताखुते बुखुक चं चिनि और जेता जों फाइनो फाइका और चिनि ताखुक बिरेश कुमार देबरमा मिया थै थांज जाखाबो गाय और बिनि फेमिली नि बरक बसाका चाया बंगर चुगिया हठात करिया नि बागे अ जागा बरक सरा दखानिया नांथांगे रां बकरै बंनि यागो बरक ताबुक खायना हिनपानो खायमिया चुगिया आंलाय तंगो इंगा जेता चिनि बुखुं बारा जोंसि जों सुबा लायखाथाय साब सुबा लायनि जेता जों खायरगै तंनाय चिनि खाखवार खाखु फुरबाय जों याफाना मुसंनाय रक चिनो कन्टेक्ट नाम्बार कल खेदि जोंमा कन्टेक्ट खेदि बरंनो साहाय्य खायमोन ताखुति बुखुक जों नर करंगे तंनि चिन लाइव बा टीवी चैनल बाय नरंने बागे तेबा करं थायो थांगे काम हामबे भिडियो तोय फुरुं पाइनाय जोंमा चय आसाक जरातै जरादि तंदि हामबाय बाय फैयादा